गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि सुबुंसार गयारि। आं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाग्राजुलि हालामनि। दायो जोंनि माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबबाय। बेनिखायनो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारजों लोगोसे साफ्रोमबो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि सारमोनखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो। लोगोसेनो आं बिटिआरआव हाबनाय गामिफोरनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां इलेक्सनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ सेजौआव 100% भट होना देरहासार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोजों खावलायहरनाय थाबाय। जै बर' हारिनि। इउपिपिएल लं लिभ। प्रमद बर' जिन्दाबाद।